समाज बेरेखा माखासे माने एक्टिभिटिफोरखौ लाफानानै जुदि खुंनो लायोब्ला बेवहाय जों बाधा होनाय जागोन आरो बेखौ जों मालाबाबो हास्थायनाय नङा। मारु एन्टारटेनमेन्टआ प्रग्राम लाबोदों बिसोर टिकेट सेल खालामदों गतिके बिसोरो फैसा मोनगोन माखासे बेखिनिया आरो आर्टिस्टफ्रा दिनै जाय फैदों बिसोर फैसा मोनगोन। अमा थावख्रि फेस्टिभेलनि सायाव ओनसोलनि रायजो राजाफोरा गोजोननाय गैया। डिमाकुसि सुक्लाय दैसा सेराव खुंनाय अमा थावख्रि फेस्टिभेलनि सायाव रायजो राजाफोरा जिबायदि जाफुंसारनायखौ मिजिं खालामदोंमोन, नाथाय ओनसोलनि रायजो राजा आरो मेलेमजिबि सुबुंफोरा गोजोननाय गैयै फोरमायदों आरो अजद दैखांदों। गोमालांनो हमनाय गोदो गोदायनि गुबै जोलै एबा जिउ जिबिखौ संरैखा खालामनायनि गेदेर थांखिजों खुंनो लानाय बे मिउजिक फेस्टिभेलखौ बयबो रायजो राजाफोरानो गोसो गोरबोजों बरायदोंमोन। नाथाय बेनि सोलाय बे फेस्टिभेलाव समाज बेरेखा खामानिफोरखौसो जायगा मोननायखौ नुनानै ओनसोलनि रायजो राजाफोरजों लोगोसे मेलेमजिबि सुबुंफोरा गिखांनाय मोनदों। बेनि सायाव उदालगुरि जिल्ला एबसुआबो खौरांगिरि मेलनि गेजेरजों गोजोननाय गैयैखौ फोरमायदों। बेलासि समनि गोजोन हामग्लायनाय बयनिसिमबो बावहरबाय। दिनै 30 डिसेम्बर 2024 उदालगुरि जिल्लानि बिखायाव थानाय जि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि मावखुलि जोहोलाव बालिराम बर' नयंनिफ्राय मोननैसो बाथ्रा मैयासो जालांनाय बेफोरखौ लानानै नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों रायजो राजानिसिम मिन्थिहोनाय आरो लोगोसे जि मोनसे जायखौ जों सानाखैमोन, जेखौ जों एक्सपेक्ट खालामाखैमोन, बेबायदि मोनसे जि अमा थावख्रि मिउजिक फेस्टिभेल होननाय मैया 29 डिसेम्बर 2024 खुंनाय जादोंमोन। दा बिनि माखासे पिक्चारफोरखौ जों जिबायदि सानहरफेराखैमोन बेबायदि जानायखौ नुनानै खोब दुखुजों जोङो फोरमायनो थाखाय दिनै गथायसे जादों। आंजों लोगोसे दङ जिल्ला आफादनि बुंथिगिरि, लोगोसे टंला दख'रा, डिमाकुसि दख'रा आरो खाग्राबारि दख'रानि आफादगिरि नेहाथारि बिबानगिरिफोर दङ। मैयासो जालांनाय जिथु अमा थावख्रि मिउजिक फेस्टिभेल जों खोनाबाय थादोंमोन, खोब बेबायदि फर्मेल इनफरमेसन हिसाबै गैया, खुगाजों खुगा खोनादोंमोन आरो जोंबो सानदों जे अमा थावख्रिखौ प्रिजार्भ खालामनायनि जे मोनसे असिलाजों बे मिउजिक फेस्टिभेलखौ खुंनो थांदों। दा बेवहाय जोंबो खोब गोजोननाय मोनदोंमोन आरो जों वेलकाम खालामदों गोसोजों गोसो जे जाय माने जिबआ दिनै जोंनि ओनसोलनिफ्राय गोमानो थांगासिनोमोन बेखौ प्रिजार्भ खालामनायनि असिलाजों बे फेस्टिभेल मोनसे खुंदों। बेजों लोगोसे जोंनि ओनसोलफोरनि बड'लेण्ड हालामनि उथिखांफुनाय मिउजिशियानफोर, मेथाइ खनगिरिफोर बिथांमोनखौ खाबु होनाय जागोन, मेथाइ खनहोगोन। दा बेफोर गासैबो जोंनि ससाइटि दानायनि मोनफा मोनफा माने खामानि। दा बे हिसाबै जोंनि लाइमोनफोरानो, जोंनि गायकआनो जा, मिउजिशियानानो जा, मोजां मोनसे खाबुखौ मोनगोन, मोजाङानो जादों बेखौ जों सानदोंमोन खोनानाय लेखायै। नाथाय दुखु गोनां बाथ्रायै जों बेखौ मैया मोनाबिलि समावहाय प्राय हरनि समहालागै जोंनिसिम फन कल्स मोनफैदों, माखासे माने भिडिअ मेसेजफोर मोनफैदों, जाय बेक्तिफ्रा जोंनि ओनसोलखौ, जोंनि बड'लेण्ड हालामखौ मोनसे गोजोन मोनसे थासारि, लोगोसे मोनसे सावस्रि गोनां आरो लोगोसे माने खुस्त मोनसे समाज हिसाबै नायनो लुबैयो। बेबायदि बेक्तिफोर, माखासे इन्टेलेक्सुवेलफोर बिथांमोना जोंखौ फन खालामदों, जोंजों सावरायहरदों, मेसेज हरदों जे माने खोब मोजां जायाखैसै, बिनि जिखिनि नुथाय जों नुबाय बे बाथ्राफोरखौ एसे फोरमायहरदों। दा बेखौ मोननायजों जोंबो दुखु खालामदों जे जिखिनिखौ जों एसे माने इनफर्मेलबाबो एसे खबर लादोंमोन, जिखिनि जों मिन्थिनो मोन्दोंमोन जे बेयाव अकल माने अमा थावख्रिखौ प्रिजार्भ खालामनायनि मोनसे असिलाजों मिउजिक फेस्टिभेल लादों, बेवहाय जाखांफुनाय मेथाइ खनगिरिफोर, दामजु दामगिरिफोर बिथांमोनखौ सुबिदा होनाय जागोन, बेखिनि बाथ्राखौ बुंनाय लेखा जोंबो खोब माने मोजांबो मोनदोंमोन आरो थिग बेबायदिनो मोजाङै मोजां बारलांथों बेखौ जों नेनानै दङमोन।
नाथाय मोनथिबाय जे नुबाय जोंनि माखासे इन्टेलेक्सुवेलफ्राबो जोंनो फोरमायबाय बेयावहाय थांग्रा जायफोर बेक्तिफोर जाया समाजखौ मोजां मोनसे समाजखौ लुबैग्रा बेक्तिफोरबो थांदोंमोन बैफोर पिक्चारफोरखौ नुहैगोनबो सानाखैमोन दा बैबायदि बेक्तिफ्रा जोंखौ फोरमायहरदों जे बेयावहाय माने जौ दखानबो सोलिदों जौ लोंनाय बेयावहाय जादों बेयावहाय जुवा सोलिदों गुबुन गुबुन नों जुवा सोलिदों बेजों लोगोसे नों दाउनि जुवा दाउदैनि जुवा हाबिजाबि जुवाफोर सोलिदों जायफोरखौ जोङो माने दुलाराय बर' फरायसा आफादा बे जुवा आरो जौखौ खोब माने नांथाब नाजानानै जोंनि ओनसोलफोराव जिबायदि प्रभाब गोलैदों बेखौ बन्द खालामनो थाखाय जों माखासे माने हाबाफारि जों लादों। मख'नो गोनांदि बे मिउजिक फेस्टिभेलनि सुबुरुनगिरि आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारि बिथाङा गासैबो रोखोमनि समाज बेरेखा खामानिफोरखौ जायगा होनाय जानाय नङा होननानै फोरमायथिदोंमोनब्लाबो बेनि उल्था जाजोबनाय बाथ्राखौसो मिथिनो मोननाय जादों। मात्र बुलायलायनो मोना दावराव दावसि खालामनो मोना नांलाय खमलाय जायगानि मानसिफ्रा जौ लोंनो मोननाय नङा बेखौ बेन खालामनाय जागोन आरो गासिबो। फैबाय थानाय समाव अमा थावख्रि मिउजिक फेस्टिभेला आरोबाव जायगा मोनगोन ना मोना बेखौ समासो खिन्थासिगोन।